mwna jebw mitikaya. Emang gwibaowa. Bे जायगायावबाथाय जि मोजां लामाफोरा। खुलुमबाय नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय। ओमफ्राय ओरैबायदि मोजां मोनो आरोना आङो बे जायगाखौ। ओरैनोथ' पलिउसन जायगा होमबाबो लामाफोरखौ नायनानै ओरैबायदि सान्ति गोजोनो आरोना। जि मोजां लोगोफोर सेर सेराव बिबार दंफां नायलाय लाइन बैसे गारि खारग्रा आलदा मानसि थाबायग्रा आलदा आरो माने साइडआव आरो फुल बेसेबा गुवार गुवार गायनाय दंबावो। ओमफ्राय बिदि खुनु सिगनेल आरिफोरा बिराद मोजां आरोना। गाज्रि मोजाङाथ' जेरावबो थाखायो। ओमफ्राय आं लामा बेफोरबायदि फुल थानायनि थाखायनो बिराद मोजां मोनो आरोना। मोजां मोनथारो आङो बेफोरबायदि साजायनानै दोननायखायनो जेरावबो ओरैबायदि मोजां आरोना। आं बिराद मोजां मोनो लामाखौ। बिदिनोसै आरोना जों बे जायगायाव मोनफैबाय। जोङो दायो निजामुद्दिननिफ्राय थांगासिनो नारायना होननायाव आरोना। नायलांबानो जाबाय नोंथांमोनहा। आङो दाखालिनिफ्राय बिदिनो वेलकामबो गैया माबो गैया ओरैनो भिडिअ होसाबलागासिनो बालायलांबाय आरोना। बोरैबा गोजोननाय मोनथारो बे ससे माने बे नङा बे एरियानि माबाफोरखौनो लामाफोरखौनो आरोना। जेथिंखि थाङा बिदिनो नुगोन आरो जेथिंखि बेरायहैया। थ' लोगोफोर नै मोनफैबाय आरो जोङो। ओमफ्राय मा होनो रुमावबो मोनफैबाय ना होमबा एसे देखायनो ना होमबा 8,000नि रुम लोगोफोर 8,000नि रुम। थ' आं एसे देखायनो दे। ओरै हाबबोबाय ओमफ्राय नैबे जोंना हाबबाय नै। दरा मोननै जायो नालाय थ' नैबे नेटनि मोनसे ओमफ्राय नैबेयो बे दरजानिफ्राय नै ओंखाम संग्राया बेसे गिदिर नायलाय। आंल' हाबनानै थानाय खुनु गिदिंनांगौ गैला आखाइ मोनथाजोबखाबाय। खुनुरुखुम गेस सुला दोननो आन्थाल' बिसिबां। ओमफ्राय ओरैजाय थौदो प्लिज बे दाखोर दालाफोरखौ नायनाङा दै नायथ'नो नाङा। बिसिबां 8,000निया। ओमफ्राय बैथिं दोनग्रा दं आरो ओरैनो बिथिंजाय दोनग्रा उब्रा लासै देखाय। ओरैजाय माल दोनग्रा दं नै बिदि आरो ओइ सानो लायबावबायलै। ओमफ्राय बिदि नालाय एसे थोगोन जेनेबा जाब्ला जुब्ला दोनबालाय। फैनानै जों बिदि जिरायफैनानै दङ मबाइल चार्ज गैयामोन। ओमफ्राय नैबे लेट्रिन बाथरुम लेथ्रा नामालै देखायबाय आरोना। गाहायनिखौ देखायला आङो। गिदिर ओंखाम संग्रानिफ्राय एसे गिदिरसिन बेहा माने जि आरो सुयो नालाय। 8,000नि रुम। ओमफ्राय बेथ' लेट्रिन बाथरुम जाबाय। नैबेयाव ओरैनो फिसासा दं आरो ओमफ्राय नै बिदि दोनखांबाय आरोना जोङो। लाइट गैया खोमा बेयाव बै गोजौथिं गोजौनि बेसेबां मानसिलालै बेलाय फाइबारि नै फुलखौयाव दोनबाय लथ'फा लथ'फि बेसेराफोर बक्स आरि दोनजाबाय आरो बेयाव थिगानो। ओमफ्राय जोंनाव दाथ' बिदिनो थासिगोन जोङो माला मोनफैयो माला। ओमफ्राय जोंनाव खेवग्रा फल्डिं सारफाय बिसिना दंखायो नालाय बिदिनो जानला मोनला थाथ'सिगोन आरो जोङो। मास मोनबेसेजों मोननाय जायो क्वार्टार। ओमफ्राय गोजांबाय ओरैबायदि गोजांबाय लोगोफोर। फुनायावथ' आराम दंबाय थायोमोन। दा आयौ ओरैबायदि गोजांथारबायानो आरोना। गोजांथारबायानो गथ'फ्राबो गोजांजोबदों
खाख्लुबबोजोबबावबाय जि जोम कम्बल अट'खौसो लाफ्रांबाय जोंबो ना माला मोनफैयो माला ओरैनोथ' दिनै मोनफैगोन होन्दोंमोननो दिनै मोनफैनाय नङा बे गाबोन नङाबा समनिया फाक्का ने ना मा होनो थगायदों नामा जायोबा नाय लोगोफोर 8,000नि रुमा बेसेबां ओंखाम संग्राया नै सेस मोनो ओमफ्राय जोङो दा मा खालामनाय जायो केन्टिनाव थांसै माबाबो बाजारावसो थांखानांसिगोन होनबा बाल्थिं बुल्थिङाबोथ' गारबोबाय माखासे मालजों हरफादों दा बाल्थिं हासिब नांगोन ओमफ्राय बायफार नांगोन मानो होनबा आरो गाफुग्रा नांथारगोन बिसिनाया जाबायबो आरोना जोंना मा होनो बैखौ भारा लाबोबाय 20 थाखानिनो बग्राया माने सानसेयाव 20 थाखा आरो सानबैसे बनाङो ओमफ्राय बेखौ मोननै भारा लाबोबाय 20 थाखा हासिबारि लायबाय केन्टिनाव थांदोंमोन मा नांगौ लानानै फैजोब्बाय न' सुग्रा माग्रा हेंख' बाल्थिं बुल्थिं लाबोबाय आरोना एसे ओमफ्राय नैथिं बाहायनो आन्था इन्डाक्सन गैखालामोन नालाय जोंनाव इन्डाक्सन लाबोबाय ओमफ्राय बियो इन्डाक्सनजोंनो मोनफादों आरोना बियो साहा फुदुंनो दै फुदुंनो ओरैनो जासाबसिगोन साहा नङाबाथ' थानो हाखाया नालाय खुनुरुखुम आरोना ओमफ्राय कारेन्ट बिला आलदाबाव आरो लोगोफोर बाल्ब गंसेबो दोनखाया ओरैबायदि खोमसिमोन फैनाय लोगो लोगो लायनानै लगायफैबाय आरोना ओमफ्रायसो स्रां जाबाय ओरैबायदि आरोना दस्रा जायगाफोरनि न' भारा होनाया लोगोफोर ओमफ्राय आं नै न' सुगासिनो ओमफ्राय बिदिनो अट'जों फैनानै सुहाबनानै फैबाय दैयाबोथ' जि गुसु मोनफैखाबाय लोगोफोर ओमफ्राय थानो आन्था बिदिनो एसे सिबनानै सुनानै थाबाय आरोना जोङो बोराया लायदोंमोन बे समाव ओंखाम माने हाथाय बाजारनिफ्राय आरोना दखानाव मोनो बैथिंजाय मोजां गोथावनो मोजां हटेल दं आरोना मोनजाथारलायबाय नै मावा दाङा दिल्लीनि ओंखाम रुटि बेसेबां बियो रुटि मोनब्रै ने ओमफ्राय बे ओंखाम बेसेबां दाम ओइ फुदुंनांगोन दैया आयौ उन्दुनानै दं जोंहा माल फैबायनो आरो एफा फुङावनो फैयो सोरबा एफा फुं माने 7 जाबाय आरोना 7 ग्रोब हल्का है ये तो अभी बाहर नहीं जाएगा शायद हाँ कर देंगे फिर बस आता ही बस आता नहीं बे आयौ बेसे गोजौ जेबो सान मोना जेबो मिथिखाया मा गुफायासै गुड मर्निं बेयाव गारि दोनजोबो आरोना अबा आच्छा इयो आइथिङाव सोरनिबा गारि बे बिथिङाव थांसै माबा नै मोनफैमारबाय माला सानैल' नामा थोन लाबोखायो दा ओमफ्राय आङो नै पेकिंखौ खेवनानै माने आङो बेयाव हाइजें सामब्राम गुफुरखौ लाबोफादों आरोना आग्लायनायखाय बेखौनो साहा फुदुंनायाव होनो होननानै माबार खेवग्रोथारबाय आरोना आङो लाबोग्रोमोना बिथांमोननो साहा फुदुंनानै होनो बिदोंमोनबो नालाय ओमफ्राय आरो जोंबो लोंखायाखै बेखायनो बख'थारबाय आरोना गोजांनायाव माबाजों हाइजेंजों फुदुंबा गोथाव मोनलोंसिनो मोनफैबाय नै माबाफ्रा
सामानफ्रा टिभियासो माबोरै फैखो मिथिला खेवनानै नायबासो मिथिगोन प्लास्टिकआथ' एसे जिदों ओरैनो नै बक्साफ्रा माबाखौबो बेखौबो बिदिनो लाबोबाय आरो दा नैबे 20 थाखानि माबाखौ हैसिगोन 20 थाखाना 30 थाखा ओमफ्राय नै माखासे खेवबाय बिसिनाखौ खेवबाय नै जोंनि टसकखौ खेवबाय आरो बे मोनसे ओमफ्राय बे ओरैनो खुन गोसोमनि मालाय बिसिनाखौ खेवलानो हनै बायगोनलै बिसिना दंमोन नै खेवलानो मालाय आरो लांबा माबा खुलिफिननांगोनखाय